नोंथांमोना आंनि नामखौ फोसावदों खिन्थु जोंनि हान्जायाव बेबायदि सावरायनाय जायाखै बे खुनु बिजाथिनि बाथ्रा नङा बिजाथि गेलेनाय नङा बावहाय माने हान्जायासो गेलेगोन जोंनि ट्रेक्टर जे सावगारि बेयावसो भट होनांगोन रावनिबो मोखांनि सिनआव जों भट होनाङा जोंना ट्रेक्टरनि सिन दंखायो ट्रेक्टरनि सावगारि दंखायो ट्रेक्टरनि सावगारियाव माने ओरै थुबानो जाबाय नोंथांमोना थुनांगौल' गोदोनाथ' ओरैमोन दाना ओरै थुनांगौल' बे थुबानो जोंना जागोन आरोखि खुनु केन्डिडेटजों बाथ्रा गैया बेयाव जोंना सारा बड'लेण्ड ओनसोलाव दा जोंनि 15टा जे एमएलए समस्ति दं बेवहाय जोंनि बुथ कमिटिफोरजों लोगो मोनलायनाय जोंहा बेयाव दङमोन जोंनि जे सिडली चिरां एमएलए समस्ति दं एसे गिदिर समस्ति जानायखाय जों बेखौ पार्ट मोननै खालामदों दाखालि पार्ट मोनसे काजलगावआव खालामखांबाय पार्ट मोनसे दिनै बे थाइखाजराव जों खालामदों जोबोद मोजां मोनसे बेयाव मेल जादों लोगो हमलायनानै जों जे फैगोन जे एमपि बिसायख'थि दङ बे बिसायख'थियावहाय जोङो जरदार भाबै खामानि मावनांगौ आरो बयबो जे जोंनि बुथ कमिटिनि दिनै सोद्रोमाफ्रा बिथांमोना दिनै समायखिरा लादों आरो बुंदों जे जोंहा देरहानाया खाथांखा जों देरहाखाबाय दा जोङो मोजाङैल' खामानि मावलांनांगौ जाहाथे जोंनि माबायाव हान्जानि गेजेराव मोनसे आब्रुथि थायो मोनसे जोंनि गेजेराव फोथायनाय थायो आरो जोङो समाजनि थाखाय मोजां हाबा मावलांनो हायो समाजखौ सेबा खालामलांनो हायो बेनि थाखाय जोंनि बेवहाय सावरायलायदों आरो लोगो हमलायदों सार एमपि इलेक्सनाव बबे दोलोजों इउपिपिएल दोलोआ कन्टेस्ट जागोन बायदि होननानै नोंथाङा सानो इउपिपिएल माने एबारनि इलेक्सना एसे जुनिया बावहाय जोङो एनडिए हिसाबैसो गेलेगोन एनडिएआव जोंनि बिटिआरआवहाय बड'लेण्डआव मोननै जोंहा बिजाब दङ दरं उदालगुरि बिजाब आरो क'क्राझार बिजाब मोननैयावबो जोंहा एनडिएनि केन्डिडेट थागोन आरो बे दरं उदालगुरियाव जोंहा भारतीय जनता पार्टिनि थागोन आरो जोंनि क'क्राझारावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट थागोन गतिके दिनैनि तारिखाव जोंनि बड'लेण्डल' नङा सारा भारतआवनो एनडिएनि मोखाङाव खुनु कन्टेस्टआनो गैया जोंहा भारतनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फिन खनसेबाव जोंनि गाहाय मन्त्रि जानो थांगासिनो दङ भारतनि आरो बिथाङा गाहाय मन्त्रि जानानै खननै गाहाय मन्त्रि जानानै जोंनि भारतखौ माने बाथि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बानायबाय दानिया थामथि खेबनि थाखाय बिथाङा गाहाय मन्त्रि जानानै जोंनि भारतखौ थामथि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बिथाङा बानायनो होननानै समायखिरा लादों ओंखायनो जोंनि बे मोननैबो जे बियाब दङ दरं उदालगुरि आरो क'क्राझार मोननैखौबो जोङो नरेन्द्र मदि सारनो हरनानै जोंनि जे जौगानाय जोंनि स्कुल कलेजफोर जोंनि इउनिभारसिटि जोंनि दाथाय गासिबो मोजां खालामना लानायनि सुजुग सुबिदाखौ जोङो आदाय खालामनानै लाबोगोन दस्रा राजनीतिक दोलोनि मानसिफ्रा माबा केन्डिडेटखौ फोसावो नाथाय इउपिपिएलनि केन्डिडेटखौ फोसावनाय दाबो नुनो मोनाखै जों दानो मानो फोसावनो जोंहा दाबो बिसायख'थियानो फोसावाखै बिसायख'थि फोसावबानो जों लगे लगे फोसावगोन जायफ्रा गावसोरखौ जेनगोन बायदि मोनदों बिथांफ्रा हयथ' खरदर जागासिनो दङ जोंनाव अबस्से बिटिआरआव बेबायदि फोसावाखै बिपिएफआबो फोसावाखै कंग्रेसआबो फोसावाखै जों इउपिपिएलआबो फोसावथ'वाखै जोंना सावरायनानै खर कमिटिनि मोनसे मिटिं जानांगौ दं बे खर कमिटिनि मिटिं जाखालिनो बे जोंना थिरां जागोन आरो जोंनाव खुनु माने बेबायदि बादा बादि गैया जोंनि खर कमिटिया जोंनि जे मानगोनां चिफ सार दङ प्रमद बर' सार मन्त्रि इउजे ब्रह्म सार एमपि रोनग्रा नार्जारि सार आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांमोना ज' जानानै सावरायनानै जै दिनखालि थिरां खालामनानै नैबे मानसिया गेलेनांसिगौ होनना बुंबानो बिजाथिखौ फोसावनाय जागोन आरोबाव बिजाथिनि बाथ्रा नङा जोंनि हानजा बा एनडिएआसो गेलेगोन नालाय बिजाथिया जायखियानो जाया मानो बेयो देरहानाया खाथां नाथाय जोङो बेराफारसे नुदों दि बिपिएफ आरो कंग्रेसआ जोङो ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बे मोननैजों बिसोरो जथाय गेलेगोन होननानै आं सिगाङावनो बुंखादों बिथाङा बै बड'लेण्डआव मास मोननैसो खारखोमानानै थादोंमोन जे जोंनि हाग्रामा महिलारि सारा बे खारखोमानाय समावनो बिथाङा दिल्लीयाव दङमोन दिल्लीयाव थानाय समाव बिथाङा राहुल गान्धीखौ लोगो हमदोंमोन राहुल गान्धीखौ लोगो हमनानै राहुल गान्धीनि जे स्ल'गान दंमोन माने नरेन्द्र मदि हाथाव देश बासाव होननो स्ल'गान होदोंमोन बेखौनो सोलोंनानै फैनानै बिथाङा बड'लेण्डआव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव होनफैदोंमोन सोलोंनानै होनफैदोंमोन खिन्थु रायजो राजाया दिनै प्रमद बर' सारखौ हाथाव मानो होननो दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैफिनोब्ला बिथाङा मा जोंनि होनाय जे अनसाय बिथांखि बेखौ दाननो नागिरदों नामा गियान सोरांखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा जों जे अरुनदय होबाय अरुनदयनि 1250 थाखाखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा बिथाङा 17 बोसोर सरकाराव थानानै बिगासेबो हा रावनोबो होलांनो हायाखै जोङो दिनै 1,06,000 बोसोरथाम सरकार थानायाव बोसोरसेखौ जों मावनो हायाखै कर'ना दंमोन लकडाउन दंमोन जों बोसोरसे मावनो हायाखै बोसोरनैयावनो जोङो 1,06,000 न'खरफोरनो हानि फाट्टा होनो हादों दा बे हानि फाट्टाखौ बिथाङा दानफिननो नागिरदों नामा जोंनि गेजेराव जे जों गोजोन लाबोदों बिथांनि 17 बोसोराव जों हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि न' सावलायनाय बुथारलायनाय जादोंमोन बर'नि गेजेराव होसोलायनाय जोङो माने बुलायनाय सोलायनाय जादोंमोन जोंनाव ओरैबायदि गोजोन फैबाय दा प्रमद बर' सारनि दैदेननायाव लामायाव जुदि हाथियार गोग्लैनानै थाब्लाबो खनग्रा मानसियानो गैला दिनै
नोंथांमोना नायल' जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाथियार गोग्लैनानै थायोबा बिथांमोना रावबो खना पुलिसनोसो खोन्थाहरगोन खिन्थु बिसोर खननाय नङा ओरैबायदि मोनसे गोजोन जोंनाव फैबाय आरो बेयो एकमात्र जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जादों आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आशीर्बादजोंसो बे जानो हादों दाखालि बावैसो आसाम सरकारा माखासे इलेक्सननि गाइडलाइन्सफोर फोसावदों दा बेखौ फल' खालामनो थाखाय नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायनो सानो ना जोंनाथ' आं बुंखादों बिसायख'थिया जोंनि गणतन्त्र हादोरनि मोनसे फोरबोसो बियो फेस्टिभेलसो बे फेस्टिभेलाव जेरै जोङो माने ख्रिस्टमास फैबा दुर्गा फुजा फैबा कालि फुजा फैबा लक्षि फुजा फैबा जों जेरै गस्ला गोदान गामसा गोदान दख'ना गोदान जोमग्रा गोदान गाननानै जोङो रंजा बाजा थाङो जोङो जै दिनखालि बिसायख'थिया जागोन जोंबो बिदिनो गामसा गोदान गस्ला गोदान गाननानै दख'ना जोमग्रा गोदान गाननानै जोङो भट होनोल' थांनांगौ बेवहाय भटनि थाखाय गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव होसोलायनाय गावजों गाव बुलायलायनाय जोंहा मा दरखार दं जोंहा दरखारानो गैया जोंहा बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन खिन्थु नोंजों आंजों जोङो मोनसे गामियावनो मोनसे समाजावनो ज' रायजो जालायनांगोन अनलायनानै गतिके जोंनि इउपिपिएल हान्जाया जोङो भायलेन्सआव बिसास खालामा बुलायनाय सोलायनाय दावराव दावसियाव बिसास खालामा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों नोंथांमोना बयबो जाहाथे गोजोनैनो थायो गोजोनैनो संसार जायो नोंथांमोनखौ बेंनाया नोंथांमोनखौ सेवा खालामनाया जोंनि दायित्व नाथाय इलेक्सन समावहाय माखासे आननेसेसारि ससियेल मिडियाफ्राव गावजों गाव बखिलायनाय ओमफ्राय माखासे नाङै भिडिअफोर फोसावो बेफोरनि बिसय माबायदि सांग्रां थाजानो फोसावनो नाङा बेफोरखौ आं खावलायदों गावजों गाव नांलायनांगौबो गैया फोसावलायनांगौबो गैया जों आरामसे रुजु रुमु गोजोनै जोङो रायजो जानांगौ बिसायख'थिया सानसेल' जायो अखानायैनो जोंहा ज' रायजो जालायफिननांगौ जायो ओंखायनो बिसायख'थिनि थाखाय मानो नांलायनांगौ बुलायनांगौ जाखो बेफोर जिनिसा बिपिएफनिसो मन्त्र जोंनि इउपिपिएलआव बेफोर मन्त्रआ गैया जोङो बुलायनाय सोलायनायाव गैया राजनितिनि थाखाय जोङो बुलायनाय सिगिनाय सोरखौबा दाबि धमखि खालामनाय होसोनाय दावराव दावसि खालामनाया जोंनि मन्त्र नङा बियो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनि मन्त्र आरो बिपिएफनिसो मन्त्र सार खोनानो मोनदों इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै नोंथांमोननो सायख'गोन रायजो राजाफ्रा गोबां बुंसोलायदों सार आंथ' मिथिया बेखौ जोंनि हान्जायाव सावरायनायबो जायाखै नोंथांमोननि खौरां बिजोङावसो आं नुदों खौरां बिजोंनि मानसिफ्रा आंखौहाय जोबोद मोजां मोनो खोमा जिहेतु आंबो ससियेल एक्टिभिजम खालामबोदों नोंथांमोना मिडिया एक्टिभिजम खालामदों थांनाय 20 बोसोरनिबो बारा बे ओनसोलाव जों ज' खामानि मावबोलायनायखाय आरो नोंथांमोना आंनि मोखांखौ मोजां नुयो खोमा ओंखायनो आंनि मोखांखौ मोजां नुनानै नोंथांमोना आंनि नामखौ फोसावदों खिन्थु जोंनि हान्जायाव बेबायदि सावरायनाय जायाखै बे खुनु बिजाथिनि बाथ्रा नङा बिजाथि गेलेनाय नङा बावहाय माने हान्जायासो गेलेगोन जोंनि ट्रेक्टर जे सावगारि नोंथांमोना आंनि नामखौ फोसावदों खिन्थु जोंनि हान्जायाव बेबायदि सावरायनाय जायाखै बे खुनु बिजाथिनि बाथ्रा नङा बिजाथि गेलेनाय नङा बावहाय माने हान्जायासो गेलेगोन जोंनि ट्रेक्टर जे सावगारि बेयावसो भट होनांगोन रावनिबो मोखांनि सिनआव जों भट होनाङा जोंना ट्रेक्टरनि सिन दंखायो ट्रेक्टरनि सावगारि दंखायो ट्रेक्टरनि सावगारियाव माने ओरै थुबानो जाबाय नोंथांमोना थुनांगौल' गोदोनाथ' ओरैमोन दाना ओरै थुनांगौल' बे थुबानो जोंना जागोन आरोखि खुनु केन्डिडेटजों बाथ्रा गैया बेयाव जोंहा एनडिए दङ एनडिएआव जोंहा दैदेनगिरिया नरेन्द्र मदि सार जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि बड'लेण्डआव जोंहा प्रमद बर' सार बिथांमोननि मोखांखौ नायदो आरो ट्रेक्टराव थुदो बेल'नो जोंना थेंक इउ सार